52 बोसोरसालिया बिथांमोना दिनै जोबलांबाय माबायदि जोबोद मोजाङैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुमा बेयो दिनै जोबनानै थांबाय। दिनै जे गेवलां मेलमोन जों रायजो राजाफोर लुबैनाय बायदि दिनैनि बे गेवलां मेलाव भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाफैदोंमोन आरो आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना नुजाफैदोंमोन। जों जेरैबायदि सानदों जे रोजा रोजा लाख लाख मानसिफ्रा बेवहाय बाहागो लाफैगोन गमामायैनो दिनै नोंथांमोनाबो नुनो मोनबाय जे 2 लाखनि बारा सुबुंफ्रा दिनैनि जे गेवलां मेल बे गेवलां मेलाव बाहागो लाफैदों आरो मानगोनां नखर मन्त्रि अमित शाह बिथांनि जे बिबुंथि बे बिबुंथिखौ बयबो खोनासंनो मोनदों एबा खोनासंफैदों। दा बेवहाय बिथाङा जि बाथ्राफोरखौ बुंलांबाय फैबाय थानाय समाव जोंनि बिटिआर हालामनि जौगानायनि बाथ्रा आरो बिटिआर एकर्डनि जि माखासे दफाफोरनि जि बाथ्राफोरखौ बुंलांदों बे थारैनो जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव बाथ्रा। बिथाङा बुंदों जे बेफोरखौ मावनो थाखाय एसे सम नांबावगोन। दा बे समनि गेजेरावनो जोंनि जे लुबैनाय बा जोंनि जे साननाय बे साननायफ्रा जाफुंगोन होननानै बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजोंनो बिथाङा रादाय होलांदों। नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय लानानै जोबजासिमाव माबायदि मेनटेनेन्स खालामनाय दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि माहारियारि मोनसे आफाद फरायसा आफाद। बेनिखायनो बे आफादखौ रायजो राजाफ्रा बयबो अनसायो मदद खालामो हेफाजाब होयो। बेनिखायनो सानब्रैनि एसे गिदिर जे हाबाफारि बे हाबाफारिखौ रायजो राजानि मदद आरो हेफाजाबजोंनो जोङो खुंनो हादों। रायजो राजाफ्रा माइरं हरदों, रायजो राजाफ्रा औवा हरदों, रायजो राजाफ्रा फैनानै खामानि मावफैदों। बेबायदि गासैबो थाखोनि जे सुबुंफोर बे सुबुंफ्रानो मदद होनायजों आरो बिटिआर सरकारनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांनि मददजों सानब्रैनि एसे गेदेर जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जों मोजाङै मोजां खुंफुंनो हाबाय होननानै आं बानजाय आफादनि जानानै बिथांमोन साफ्रोमखौबो आं साबायखर बावदों। रायजो राजाफोरखौ साबायखर बावदों। बिथांमोना एसे खस्थ' लानायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय बानजाय आफादनि मासिनिफ्राय आं बयखौबो साबायखर बावदों। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबि सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन। जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 977074575550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।